गिबियावनो बर' खौरां नायगिरिफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दा आं घरामारा रुपुइ पिएचडिसिनि चेयारमेन। दा मैया जिखिनि ससियेल मिडियायावहाय आंनि हिन्जावा माने जि गाज्रि एलिगेसन लाबोदों बेनि सायाव आं खेंफोरथि होनो नागिरदों। दा जोंहानि हिन्जावा थांनाया बेयो जुननि 12 तारिखआव थांदों आरो जुननि 12 तारिखआव बियो फिसालाखौ बा राजाखौ हस्टेलाव दोननो होननानै बे बेलासि टाइमाव गावनो फिसालाखौ दोननो होनना थांनाय बाजिनो बे दोनहैनानै न'खराव दिनैसिमबो फैयाखै, खबरबो गैया, बेबायदि थांनानै थाहैदों आरो बे गुबुन माबायाव खामानि मावहैदों ना मादों आं बेखौ मिथिया। खिन्थु दा मैया जिखिनि निउसाव नुबाय बेखिनि खोथाखौ बुंदों। खिन्थु उनाव जिखिनि हमनानै मोनबाय बा सानदांनानै मोनबाय गावनि लोगोफोरनिफ्राय जों प्रुफखौ मोनबाय, बे माने गावनि हौवाजोंसो बे थांदों आरो गुबुनाव बे हौवाजों थांदों, बे फट'खौबो मोनबाय। ओमफ्राय बेनि सायाव जोङो थांनायखौथ' मिथिखाबाय नालाय दानिया, ओमफ्राय आङो न'खराव ओजों गावसिनि न'खराव थांनानै खबर लानो थांबाय थादोंमोन। खनथाम जादों आं थांनाया। फार्स्ट टाइमाव थांनायाव बिदिनो सोंहैबाय, आं खिन्थाबाय फट'खौबो दे ओरै थोरै जादों होननानै आं खोन्थाबाय आरो माने फट' बिदि भाइरेल जादों नोंसाना जाना हिन्जावा ओरै होननानै। दा नोंसोर मा सानो मा मायो आंथ' नागिरनो ओंखारदों, ओमफ्राय नोंसोर न'खराव जेबो खोन्थालाङाखै नामा होनना आं बे खोथाखौ बुंदों आरो। ओमफ्राय बुंनायाव बिसोर बुंबाय जोंथ' जेबो मिथिया जाहैबाय आरो, जेबो मिथिया होनना बुंबाय। ओमफ्राय आरो आं सेकेन्ड टाइम थांबावबाय। सेकेन्ड टाइम थांबाथाय दाना बिसिना जोंहानि हिन्जावनि बिबाजै गेदेरा आंनो खोन्थाखुमाबाय आरो माने बिसोर न'खराव रायलायखादों, रायलायबाय थायो फनखौ, बाबु नोंखौ थगायबाय दं होननानै आंनो खोन्थाहरबाय आरो बिबाजै गेदेरा। होमब्लाना आङो न'आव फैबाय। न'आव फैनानै आं बे बिबाजै गेदेरजों फन रायलायहरबाय आरो आंखौ मानो थगायबाय दंबा ओरै होननानै। ओमफ्राय बे टाइमाव गथ'खौ नोंसोर बेसेबां थगायना हरबाय थागोन होननानै बिहामजोआ बुंनायखाय बिसोरो बिमा बिफाखौ रायनाय जादों, माने बिसोर बिहामजोफोरबा माने रायनाय जाबाय नालाय लाजिबांसिनै। ओमफ्राय बिसोरो अखानायै जोंनियाव फैदों गावसोरनो रायजानानै आरो बिमाजों बिमायंजों फैनानै। ओमफ्राय बिसोर फैबाय मा हरदोंमोन हरनायालाय ओरै जाहैबाय। ओमफ्राय थांनायखौबो बिसोर माने मिथिखागौ आरो माने बेयाव थाहैदों, बेयो बिब'नाव थांगाबारियाव हरनै थादों होनना बुंदों। थांगाबारियाव हरनै थाहैनायाव माने बियो हौवायाबो बेयावनो लोगो हमदों, हौवायाबो गावनो प्रुफ दंखायो, दा स्क्रिनाव होनाय जागोन जाय हौवाया लांदों। बे हौवायाबो बेयावनो लोगो हमनानै हरदों बेवाइमोनानो होनना बुंदों आरो बिब'मोनानो बेखिनि खोथाखौ बुंदों। ओमफ्राय गावसोरनो न'खराव फैनानै बुंफैबाय बिमायाबो दे नागिरनांला, गाव जायखौ मोजां मोननानै थांदों, आगोलनिफ्रायनो खारलाय बारलाय बिराद लासिं सिं खालामबाय बियो होननानै गावसोरनो बिमामोनानो सायकाट बुंनाबो थांदों आरो आं हजोंबो रायलायहैदों। आरो लास्ट खनसे आङो थांबावदों खनथाम आं फिसालाखौ लानानै थांदों, दे नोंसोर मा सानमारखो मा मामारखो होननानै। नोंसोरथ' आं बुंदोंमोन आरो बिसोरखौ मोनसे खोथा, माने जोङोथ' मानसिखौथ' नागिरनांगोन, मानसियाथ' बबाव थांखो बबाव माया जों बेखौ नागिरनांगोन होननानै नागिरनो सोंनो थांबायाव बुंबाय माने एसा माने आं बुंबाय आरो आंनो बुंग्रोदों माने आंथ' दा ससियेल मिडियायाव आं होनो हानाय नङा, आं बोरै सासे चेयारमेन जानानै निजिनि हिन्जाव खानाय आं बोरै ससियेल मिडियायाव होनो ओरै होननानै। बे लासिं सिंनि खोथा जायो होनना बुंदों। गावसोरबो एक्सेप्ट खालामदों लासिं सिं होनो नाङा नोङो होननानै। ओमफ्राय बेयावनो आं बुंबाय होमबा जों थानायावनो जयैनो होनोसै, मानसिखौ नागिरनोसै, नागिरना दिहुनग्रोनोसै होननानै। बे समाव गावसोर बुंबाय नाङा बेफोराव फैसा गारलायनाङा होनना बुंबाय आरो बिसोरो। ओमफ्राय थिग बे खोथाखौनो माने बिसोरो जोंहानि न'खराव बे खोथाखौनो बुंदों आरो। ओमफ्राय बेबायदि गावसोर बादा होबाय थाबाय। ओमफ्राय आरो साननैसो थाना फैगोन, आलासि जानो फैफिनगोन होनना बुंबाय, बेयावबो फैयासै। ओमफ्राय थिग बेबायदिनो जाथायखौथ' माने बेलेग हौवाजों थांनाय फट'खौथ' जोंहा मोनखाजोब्बाय नालाय। ओमफ्राय दानिया ओजोंथ' रायलायनानै जेबो जाला, गावसोर दायथ'खौनो लाला, बेबायदि खालामबाय थादों आरो। दायथ' लायैनि ओमफ्राय जोंहा न'खराव बाय बागि गासिखौबो लेंजोबनानै जों न'खराव रायलायबाय। दे जोंहानाथ' माने आं बुंबाय हिन्जावा ओरै थोरै थांबाय गुबुनजों, थांनाय फट'फोरखौ मोनबाय, बेबायदि खोथाखौ रायलायबाय आरो। रायलायबाथाय ओमफ्राय जों न'खराव सानबाय बिदिनो दानिया ओजोंजोंबो रायलायनांगोनथ', जों गोजा न'आव रायलायना जाया होननानै हजोंहायबो फन हरबाय, बिमाजोंबो रायलायबाय फार्स्टआव। बिमायाबो होनबाय माने मानसिखौ नागिरनांदों नामा होनना। नागिरनांला मानसिखौ होनना गावसोरनो डाइरेक्ट गाथेखायो आरो, थांथोंसै ओरै रखम आरो। खिन्थु बै समाव रायलायनाया थिगानोमोन। बेनि उनाव आरो बिफाजोंबो रायलायबाय, बिफायाबो दे बिदिनो जाथोंसै होननानै माने नागिरनांला बेबायदि खोथाखौ बुंबाय आरो गावसोरबो। खोथाखौ बुंबाय नालाय ओमफ्राय
गाव जि सानदों जि मादों दा बेखौ नागिरबाय थाला ओमफ्राय बिदि बुंनायाव जोंनि न'खरनिफ्राय रायज्लायहरबाय आरो जोंनाव रेकर्डिंबो दङ बिदि रायज्लायहरबाथाय माने बिसोरो बुंहरबाय बिसोर बुंनायजों जोंनियाबो एन्सार हरबाय माने जोंहाथ' न'खर गंसे दङ नोंसिनियाबो जुदि गुबुनजों थांबायबा थांनायनि प्रुफबो दङ जोंहाबो दा न'खराव रावबो गैया फिसाला सासे दङ ओमफ्राय बिमायाबो मेगन अपारेसन जानाय रावबो खामानि मावग्रा इसोर न'खराव गैया होननानै होमबा जोंबो नोंसिनि फिसायानो जुदि बेबायदि थांबायबा जोंबो बेबायदि गुबुन राहा लामा लानोसै होननानै गावसोरनो खोन्थाहरखादों आरो बे समावबो बिसोर जेबो अजद गैया खिन्थु मैयानि बेलायावदि बिसोरो बेखिनि रायज्लायखांनायनि उनाव बेबायदि हठाथनो माने बबेनिफ्राय बेबायदि फैनानै बेबायदि रायज्लायखांनायनि उनाव माने हिन्जावा गुबुनजों थांखानानै मा पलिसिजों लेंहरखो माखो बेखौ आंबो मिथिया फैनानै हठाथनो निउसाव होफैबाय आरो माखासे नोंथांनि सायाव बुयो दै गुदुंबो सारदों माखासे बिदि एलिगेसन लाबोदों बे बेसेबां सैथो बा बेसेबां नंखाय मा फोरमायगोन बेथ' मिसाखा बे मिसा खोथा खारन बियो मबाइल रायज्लायनाया 4 बोसोर 5 बोसोर जाबाय गुबुन हौवाफोरजों बेबायदि रायज्लायबाय थानाय आरो बेयावनो आं बेखौ बुहुद बुजायदोंबो ओमफ्राय आं बुहुद बार खोथा बुंदों बेखौ बुफेरनायबो जाया नामा होमबा ना बुनाया आं बेखौ खिन्थु सिगांनि समाव बेयो आंनो खननैसो बुजादों जै बुदों खिन्थु आं गावसिनि न'खरावनो थांनानै मानसि लानानै दोनहैदों आरो रायज्लायहैदों नैबे आदायाबो दंमोन दोनहैनायाव बिसिनि बाजैयाबो दंमोन न'आवनो रायज्लायहैदों न'आवनो रायज्लायहैबाय न'आव रायज्लायनायाव गावसोरनो रायज्लायबाय नालाय जै आं खननैसो बुदों लांफादों मानसि लांदों रायज्लायहैदों बिदि खालामखादों आरो खिन्थु बे रायज्लायखांनायनि उनावसो खिन्थु बेलेग बानायनानै निउस होबाय थादों आरो बे खारखालिनि हरावबो ना बैदिनखालि खारगौमोन ना खारथ'वामोन आं बेखौ मिथिया खारखालिनि हरावबो जोङो आइबिआव मिटिं दंमोन जोंहा पार्टिनि हानजानि बेयाव जों थांनानै हर जाबोदों हर जाबोनायाव आङो 12:30 जादों हराव मोनफैनाया हराव मोनफैबाथाय आं डाइरेक्ट रुमाव उन्दुना थाबाथाय बिदिनो 1थासो बाजिबाथाय माने न'खौ बिदिनो सुफुंला जुनाय मानाय आंनि बाइक केबोल हास'लांनाय बेबायदि जाथाय जादों आरो हराव बे खारगोननि हराव ओमफ्राय बेबायदि जाबाय नालाय दाना जों न'खरावबो रायज्लायस्लाबनो मोनासै मिस्ट्रिबो दंमोन नालाय रायज्लायस्लाबनो मोनासै न'खराव ओमफ्राय बियो बे खोथाखौ साननानैनो जों मिस्ट्रि थानायखाय न'खराव रायज्लायनाय जायाखै लाजिनांथाव खोथा होननानै रायज्लायस्लाबनो मोनि सिगां बियो न'खराव मिस्ट्रिफोर थानाय समावनो एबाजनो बेलासियाव फिसालाखौ दोननो होननानै थांनानै इयो ओइ दिननिफ्रायनो न'आव फैखायासै आरो खुनु दिन माने मबाइल गैया होनना थगायदों इयो जाय गावखौ दोनहैदों फिलफिला ड्राइभाराबो इनाव मबाइलानो रायज्लायबाय दं होनना बुंदों आरो आं दोननो फैदों होननानै बे फिलफिलि ड्राइभारा आंनाव फन खालामदों फैफिनगोन होनना बुंदोंमोन नालाय माने नोंनि हिन्जावनि नाम्बारखौ हरलाय होनना बुंहरबाय बियो आंनावथ' नाम्बारा बेना दा गैया इयो मबाइल लाला होनना बुंबाय आङो मबाइला गाज्रि जादों होनना बुंदों मबाइल लाला बेना फिलफिलि ड्राइभारा बुंबाय आंजोंनो दहाय आं दोनफैनायावनो फनखौनो रायज्लायबाय थाबाय न'निफ्राय ओंखारनानै सोरजों रायज्लायदों सोरजों मादों गाव फैफिनगोन होननायखाय आं नै दा नेबाय दङ रुफुयाव होनना बुंबाय बियो ओमफ्राय बिथाङा मोनसे एलिगेसन होदो जिहेतु हिन्जाव गोदान लाबोदों बे बेसेबां सैथो बा नोंखाय मा फोरमायगोन दा लाबोनायाथ' जोंहा खामानि मावग्रा गैया हिसाबै गावसोरजोंनो रायज्लायनानैनो न'खराव जयैनो रायज्लायनानै जोंहानि बाजैमोन न'खरनिफोरानो लायदों आरो जयैनो क'क्राझारनिखौनो लाबोदों गावसोर जिखिनि फट' होदों बेनो क'क्राझारनियानो दा बेखिनियानो आरो आंनि बुंनांगौआ थांलाय फैलाय खालामो हौवा जायबा लांना थांलाय फैलायखौथ' जोंथ' बेबायदिखौ नुवासै खिन्थु बै दिनखालि खारनो गोनां खालि बियो माने गावनो प्रुफ होना लानाय बायदि जादों आरो माने सान टाइमाव जोंहानि बाजैमोननि सिगाङाव जा न'खराव रावबो मिथियाखैमोन आन्दाज मोनाखैमोन आंनि बाइक थारखौबो आङो माने सोरबा बिदिनो एगेन्स्ट मानसिफोरा सोरबा हास'ना दोनदों खोमा अफिसाव थांनायाव आं बिदि सानदोंमोन आरो ओमफ्राय उनाव फैबाय आं न'खराव बाजैनो गावनो खोन्थाना लाबाय जाहानाव सिखाव हाबदों इन्जुर मोखां बोदलाजोबदों होनना गिदिं न'खौबो नायजोब्बाय ओमफ्राय आं सानबाय होमबा बेनिखायसो आंनि बाइक थाराबो हास'जोबना थादों होननानै ओइ दिनखालिनिफ्राय बियो गावनाव जेबो खोथाखौनो सोंनो मोनासै गावनो हारसिंनो माने बुवाखैबो रायाखैबो गावनो हारसिं खारलांदों आरो हौवानिया दिपक बर' होनो दा दिपक बर'आथ' जों गावसिनि न'खरावबो थांनानै रायज्लायहैखाबाय मैया गावबो सिमान लाखाबाय बिमा बिफायाबो गावसोरबो बुंखाबाय लांनायखौ बुंबाय आरो खिन्थु गावसोर हाबा जालाया गारलाया दा कन्डिसनखौ जों जेबो बुंनो हाया खिन्थु लांनाया सैथो आरो गावसोर बुंना लाखाबाय लेटारनि खोथाखौथ' आं जेबो मिथिया आंबो लुबैदोंमोन आरो निजिनि हिनजावखौथ' सोर बेबायदि खारजानो लुबैयो आं बेखौ 4 बोसोरसो जाबाय माने बुजायबाय थानाया बे मानिखाया बिराद अख्रा मानसिया न' खाथिनि साखाथिनि मानसिफोराबो मिथिगोन दा बियो गुबुनजों थांखाबाय बुजायनायावबो बियो लाखाथारासै
गुबुनजों थांखानायखौ मिथिखाबायबो जों प्रुफबो मोनबाय बे हिसाबै जोंहा न'खरावबो खामानि मावग्रा गैयि हिसाबै जोंहाबो गोदान लायबाय रायलायनानै बेबायदि लायनाय जादों आरो खिन्थु आंबो लुबैयाखैमोन जे निजिनि हिनजावादि बे आंखौनो बेबायदि थगायनानै खारगोन आंबो बेयाव बिराद दुखु मोनदों आरो खिन्थु आङो बिनि फट' भाइरेल जानाय मानाय मोनदोंबाबो आङो निजिनि हिनजाव होननानै आङो लाजिनानै रावनोबो सेयारबो खालामाखैमोन आं बेयाव बिराद दुखु मोनदों आरो बेखौ आंखौदि थगायनानै थांबाय आरो बियो थगायना थांनायनि उनावबो दि आंखौ नंखाय खोथा दि मैया ससियेल मिडियाआव बुंबावबाय बेयाव आंहा बिराद गोसो गोरबोजों दुखु मोनदों आरो थांदोंना लाङाखै जों बेखौबो मिन्थियाना दा जों आरो खामानि मावनो थांदों नालाय खामानि मावनो थांदों नंबाय दंमोन आरो जोङो ओमफ्राय दा बाबुमोनहा फैनानै बुंफैनायाव माने आङो सोंनानै नाहरनायाव माने गथ'आ लाबोदोंमोन होन्दों आरो होननायालाय दा जों नुवाखै लांनायखौ डाइरेक्टहाय ओरैनो फनजों रायलायनाय जाबायना फिसालाजों औ ओमफ्राय मा होनहरदों नोंनि फिसालाया दा लाबोनायाथ' लाबोनाय जादोंमोन होनदो आरो दा मानसिया थांफिनबाय इदि होनदो गावजोंबो गैला गाव दा हारसिंसो दं ओरैनो बेसेबां गोबाव जाखो होननानै माबा खोन्थाहरदों फिसालाया मोजां मोनलायनाया गुबुननि हिनजावखौ आं इफोरखौ जेबो मिन्थिया सोङाखैना आङो इफोरखौ दा मानसिया बहा दं मानसिया दा शिलंआव दं खामानि मावनो दा नोंजों फन रायलायनायाव मा मा रायलायखो ओरैनो फिसालाया आंजों फन रायलायनायावथ' इदिहाय एख' रायलायाखै खालि बेखिनिखौ रायलायदों मा होननानै होनदो जायखिजाया लाबोदोंमोन फैदोंमोन होननानै बुंबाय आरो ओमफ्राय एख' बुङाखै गुबुन हौवा थाखानायखौ माबोरै लाबोनो मोनखो दा इखौ आं सोंनाय जायासै इसोरनियाथ' खायजिया आगोल माला जादोंमोनबाबो न' खाथिनि नालाय जों खोनाजोबो नालाय मबाइलनिनो जायो आरो मबाइल रायलायदों मादों होननाय मबाइल सिख'लायनाय बिदिनो मालाबा आरो बुनोथ' इदि मोनाखै आरो बांसिनानो होसोबा खारखायो नालाय ओमफ्राय मालाबा बुनो मोनदों ओमफ्राय हिखालि थांनाया इयाव हस्टेलाव हस्टेलाव दोनसिगोन ना हौवाजोंबो रायलायखाबाय न'खरजोंबो रायलायखाबाय ओमफ्राय जोंजोंबो बयजोंबो गारजेन लोगोफोरजोंबो रायलायखाबाय ओमफ्राय जिखालि दोनहैगोन फिरफिलियाबो गामिनिनो ड्राइभाराबो गामिनिनो ओमफ्राय आरो गथ'नि लोगोफोर गेलेग्राफोराबो ससे गाखोलांफालायदो आराम दोननो थांदो आरो ओमफ्राय जिखालि दोनहैदो इखालिनिफ्रायनो गोमाना थाखादो दिनैसिम गैया ओमफ्राय नाम्बारखौबो जोंबो मोना रायलायनो मोना नङाबा नाम्बारा जों रायलायलायबाय थाखायोमोन इखालि सिमा गोदान जाबाय नालाय रायलायनो मोनासै आरो इयो एसे सप्तानैसो सिगां आं रिसार्ज सोआखै आंनाव मबाइलाव फैसा गैया होनबाय थाखादों ओमफ्राय सिमखौ गोदान बानायना लाखादों मानसिया इ सिम गोदानजोंनो ओंखारलांदो आरो दिनैसिम जों नाम्बारखौ मोनासै ओमफ्राय इनो आरो इखिनियानो एख' खायजिया गैया इखालि मोजाङैनो थांखादो आरो नुफेराखै बै सिखाव हाबदो होननाय खालिसो फैनाय ना माने इखौ मिथिया आरो गावनो खिथाना लांदोंनो जाहोनाव सिखाव फैदोंमोन होनना ओमफ्राय फैनायनि हराव फैबाय अखानायै फिसालाखौ दोननो थांबाय इयो इखालिनिफ्रायनो गैया आरो मानसिया जों फैदोंना मादों मिथियामोन ओमफ्राय गावसो खिथाना लादोंनो आरो ओइ गामिनि बिजावजालियाबो दंफैयोमोननो नै इफोरखौ गाखुजोबदो होनना खिथादोंनो आरो गामिनि बिजावजालिनो इनिफ्राय खायजाफोरा गोसोथोलायनायनियानो आरो मबाइलनियानो माने हौवाया बादा होयो फन रायलाय न' खाथिनि खायजा नालाय खोनाहैयो आरो मबाइलनि जादों होनना जोंबो मालाबा हराव जाफैबाथाय जना खोनासङोना ओमफ्राय मबाइलनि खोनायो आरो